Hey guys, Sandri, come on. One, two, three. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जोङो नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय जानांगौ पानिपुरि चेलेन्ज पानिपुरि चेलेन्ज खालामगोन जोङो बेयावहा अलरेडि काउन्ट खालामनानै लाखाबाय जों बेसे खालाखो इयावहा 15 ओमफ्राय बे दैया बेयो बेखौ बेयावनो माने सानैजों ज' मिलायनानै लाबाय आरोना ओमफ्राय हायाबाथाय बेवहाय मोनसे चेलेन्ज थागोन मा चेलेन्ज पानिशमेन्ट थागोन मा चेलेन्ज थागोन जेनेबा बे अलरेडि जों चेलेन्ज खालामखादों अके स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जानायनि आदत र' टाइमालाय दे टाइम हो खै मिनिटआव फोजोबनांगौ नङा जाय थाब फोजोबनो हायो नङा टाइम नांले जाय फार्स्ट फोजोबनो हायो बिथाङानो विनार ओमफ्राय फोजोबनांगोन आरो आं ओरैनोबा मोननै मोनथामल' जायो दखानाव ओमफ्राय नोंसोरो No I'm going to tell you. You are a doctor. I am a driver. You are a doctor. I am a Panipuri lover. Today we are Panipuri guys. Oh, one. Today we are Panipuri guys. 1, 2, 3, start, go. Hotta lu besar. Ang hafalkan bằng sana. Ang dukkan ang naman sana namin tingnan. Good how to. I don't want punishment. Jadi jangan sama punishment kalau. Empat. Kamu ke sana namin tingnan. Alus senang sangat. Last ada. Coba mana enggak? Oke. Bang, kamu nak lap leh. Boleh? So Ben all in here. I am a winner. You are a doctor. Every time मजा आएगा. Mas tempat ni pergi mana ni baru sadar. Ang dosta dah hai dosta. Tapi salah banyak hai ni. Udah ice cream challenge apa lagi kan? Mai bah. Balu berapa ini apa? Ya. Tinggal sedang mai. Ayah sebang tu bangsa mana? Aku mah dalam kan ada loh nih. Ini panipuri ni apa? Panipuri. Minci gugun mini tuh dah. Panipuri lah baru ada panipuri bala baru ada. Panipuri challenge quality ami. Lah sinjak mah dia, cerita nak.
जिथिबाय आं जिथिबाय पानिशमेन्ट नोङो दिन थांनो स' दायो बे चेलेन्जखौथ' आंनो जितिबाय ओमफ्राय दायो आङो सानद्रि मोखांनो होनो नागिरदों मोनसे पानिशमेन्ट ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नुनानै मिथिखाबाय जे मा पानिशमेन्ट होथावथाव आङो एक्चुअलि आं बेखौ होनो सानदोंमोन खिन्थु बेखौ होबाथाय दा माने मन्दिरावनो थांबाय थानांगोन बेखौ जाबाथाय बेखायनो बेखौ थाइसे जाहोगोन आङो ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे नारें बोरायखौ बेखौ हाना लानो आङो बेखौ सिथासेखौ जाजोबनो होगोन माने आङो नारेंखौ उइदाउट एक्सप्रेसन आरो मा होनो माने जेबो खामालासिनो जानो हायो खिन्थु बे सानद्रि मोखाङा जानो हाथारा दे बेखायनो नारेंखौ जानो हाया माने इयो बेखायनो आङो इनो एसेबांल' होगोन मानो होनोबा आङो फुड वेस्ट खालामनो बायो बेखौ जोङो उनावबाबो रिइउज खालामफिननो हागोन बाट बेखौथ' खालामफिननो हाया बेखायनो बेखौ दोनना होखानोसै ओमफ्राय दा नैबेखौनो होगोन आं मिस सानद्रि बर'आ नुजाथिफैबाय जोंनि गेजेराव बिथाङा नै चेलेन्जखौ सानग्लास गानबा बे मोनायाव नुगोन नामा आयु दा नोंथाङा चेलेन्जखौ जिथु जेननानै नोंथाङा माबायदि फिल खालामदों आं इमान खस्थ' खालामनायनि उनावबो जेनबाय आङो पानिपुरिखौ दखानाव थांबा नोंसोरजों माखासे मानसिया आं मोनसे मोननैल' जाखायोना आं हायामोनबा सानबाय नङा आंनो हाबजानाय ना बान्देटा हाबजा अरे मा जाखो नों चेलेन्ज खालामनायावबा जानो हायासै दा नोंथाङा मानो जाबाय थागोन ना दुखुदों जादों ना सुखुदों जादों बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा नोंथाङा मा सानदों माने आङो ओरैबायदि नोंखौ जेनो जानो सानदोंमोन आरोना हायाबाबो जाथारनानै खिन्थु बहुत खस्थ' खालामनायनि उनावबो आङो हारिनो गोनां जाहैबाय नोंथाङा मिथिखायो गेमस्रि दैमारिया जेब्लाबो हारिग्रा मानसि नङा ओमफ्राय नोंथाङा मा सानखो माबोरै मोनखो दा चेलेन्जखौ नोंथाङा बेफोर बुस्थुफोरखौ नुनानै मा माने मा पानिशमेन्ट होथावथाव होननानै सानगासिनो जेनेबा बेफोरखौ नुनानै आङो माने बिखायानो कुरुक कुरुक गाबबाय बिखाया कुटुक कुटुक मा बिखाया धुप धुपसो गाबनाय खोनादों नामा कुटुक कुटुक गाबो बिखाया दायो बेफोराव मोनसेबो आंनि फेभरेट बुस्थु गैया बर्तमान एसे गोसा गोसा बुं नामा नोंथाङा बेफोराव बे स्पिकार होनाय लोगो लोगो गोसा गोसा लारायनांगौ ना नों मा मिथिले स्पिकारावलाय गोसा फैखायो दा बेखौ जाले जानायनि उनाव हारिले पानिशमेन्ट जाले जोङो चेलेन्जखौ खालामनायनि उनाव सोर देरहानाय बिनि उनाव जेननाया पानिशमेन्टखौ लानाय बेखौ बान्दे आङो गबसोजोबनो हागौमोन नाथाय बहुत मुस्किल है इखौ जानो होआलै आं नोंखौ अनो ना इखौ जानो होआ आं मिथिबाय ना संख्रिखौ नों आंनो सामुसथाम जागोन जाजोबगोन आं सामुसथाम जायो नामा गथ' नै दायो बिथाङा नैबेखौ जानानै देखायनांगोनलै ओमफ्राय नो संख्रिबो होनांगौ नामा दे हले जानो हायाबा हले नै दे ओमफ्राय बानलुखौ जागोन आं नायखोसै बानलुबो मोनसे र' बानलुखौ सामायना होदो इबो आलुखौसो जागोन इ माबा गोरलैथार नैसो गोराथार इस बार लादो देखायहरलाय बेसेबां गिदिर दे जानानै होदो दैबो दोनखायो दे खाथियाव सिन्था खालामनाङा ओमफ्राय आंहा देरहानायखाय दे जा बेखिनिखौ इमान माखासे आं निम्बुखौ सोलाबनो खेबसेयावनो खुगा सिङाव अख्रेबनानै नङा खेबसेनो डाइरेक्ट रल ओमफ्राय ओरै जानांगौ ओमफ्राय इदि मारै जानो हागोन आं खेबनै मा मिथिगौ आङो पानिशमेन्ट इज पानिशमेन्ट डाइरेक्ट पानिपुरि जानाय बेसा मानो होनबा बेथ' पानिपुरि चेलेन्जसो दे आं सानबाय दङ इदि मालाबाबो जाथावा होननानै गोसोम गोजाननिफ्राय होनो आं सानबाय दङ इदि मालाबाबो जानाय नङा होनदो दा जागासिनो दं मा दे आं नेगासिनो इखौबो होफानांगौ नामा आरो होफा ओमफ्राय खुगायाव सो डाइरेक्ट जय श्रीराम खाथियाव फैनानै जादे खाथियाव फै ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम भगदत्तरा ओने नाया वीडियो ओरना दे इमान खुगायाव से खाथियाव फैना हरबाय बरिया come on Sandri मोखां you can do it man come on
Betul. Ini kecil deng. Đây, ăn cái giả lắm ra đi. Ăn cái giả nó gần này. Ăn cái này cái giả nó gần bên xe đi. Ăn cái giả nó gần bên cửa. Mơ rất cửa. Cái đầu. Wow. Hà mà được chưa? Đây làm đi. Không thấy nó vậy nhỉ? Luôn. Sao biết nó mình vậy? Hả? Hello con đấy. Hey con đấy. Hey con đấy chúc. Hey chúc. Điền răng đi cái này lại không thấy nó bị thế này. Em sao chúng ta bây giờ? Bằng nó là cái gì? Làm gì thế? San tham gia này đúng không? Ủa này cái chụp bạn này. Cô này đây bà. Hello. Cô này. Cái này nó cắt. Hello. इसको चाहिए बोलो. Lâu đó rồi. Cô này bé. Hello. Thế ra cả. किसको फोन किया था तुमने? काजली मजा कर रही इसमें आके Đây này ang buat video expression jangan deh kebenaran kau. Mau bisa? Udah siapa tahu ya? Anu deh. Ni sing mana ada mana? Neng gedang zazu tu bilang lagi sana neng kan gedang neng tu kan ada tu hasil. Pun jangan ada hasil neng tempat ucina hasil dah. Bamalah zazu neng halal dari kau. Hati or sebenarnya. Malay susmagedan. Malay Sandri mga susmagedan ang kanan din rese. Hanya bek kena. Ang ya udah naiji. Oke. Neng malah pasang nai. Kori berdin buat. Maya. Mbak, ang bek kena nih, mbak ada jengsan bek kena. Mbak, ini macam jengsan nih kiki mana nih macam. Das mah winter collection tapi mana mah? Pacar gue. Winter Ini yang collection. macam nih ini. Winter collection. Mbak, basic kita pada anda kerja, gusum video. Basic kita dari pita thare dari video. Kau mau bisa video ada? Mbak, masam pita kan, bejin campat kedar video. Mbak, ओमफ्राय नै मा होनो जोङो शपिंनि खोथा मा कालेक्शन फैदों फैयाखै बेखौ रायलायनानैनो भिडिअखौनो बावनानै थादों बेखायनो आंसो खालामफिनबाय भिडिअआ जोब्बायानो आरोना नोंथांमोनाथ' नुखाबाय चेलेन्ज भिडिअखौ आरो पानिशमेन्ट होनायखौ स' नोंथांमोना माबोरै मोनखो बेखौ कमेन्ट बक्सआवहा खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे गोदान भिडिअ नुबाय थागोन आरो मा होनबावनो आरो So bidibla. Thank you so much guys. Ang video ko zubzasim na I love you. Bye bye. Oमफ्राय बियो दा ओंखामसो जागासिनो मिथिबाय जों माने ओरैबायदि गोबाव रायलायबाय जोङो like 1.5 hour इदि रायलायखादो आरोना जोङो ओमफ्राय रायलायनानै बियो ओंखाम उखैलायलायबाय ओंखाम जादो नै हाथाय नकलि जानानै जानां हाथाया माबायाखै हाथाय ओरैनो नांजाबबाथाय माबा नकलि बायदिसो मोनो मा मैगं जादो हाथाय गैयि बायदिसो मोनबायदों आं दा बे नकलि सिथाबनानै बायदि मोनदों मा हाथाय गैयि बायसा ओरैजाय गामने नोंखौ खानायखौ इदिलाले इमान मोजां महरखौ मानो देखाया देले इमान मोजां महरखौ मानो देखाया माने इयो होनबाय थायो आरोना खावलाय गोदोर इखायनो आं देखाया होननानै एक्सटेन्ड जानानै कि बुटेदे जानानै एक्सटेन्ड जानाय माला एक्सटेन्ड जानाय नोंलाय एसे गोबाव जाबाय 2018 ना मायावबा मोजां ना सैमा आथिं नङा नालाय नङा ब्रेक फेल जादों कारा जोंनिया बे कारसो ओरै फैबाय कारावसो जानाय ओइ बे कारा एकदम हाजोनिफ्राय गोलैन फार्स्टआव नांथानानै जोंखौ जेन्टेन्सबो हरो बे गारिया लास्टआव दसथाना गारिया गोलैलांदों हाजोनिफ्राय गाहायाव गोलैलांदों जोंहा सोर सालायनाय आयौ इनिफ्राय गाहायाव गोलैलांदों आं नोंखौ बाइकआव जादों होनना सानदोंमोन बाइक नङा कारसो आं उनाव सिरिदोंमोन बे आं मबाइलखौ कारनि सिटाव दोनदोंमोन बे मबाइला गोमादों आंनिया नोंथ' होनबाथाय आं थें जाना बासिनासो फैदों आंथ' बेहुसखा आंखौ थैबाय साननानै गाबदोंमोन गिलुलु जाबाय खिथानांलाय गिलु ओंखारबाय नंगौना नङा बायदि पुरा बेहुसखा आङो मानसिया थैबाय साननांगौ मेम हस्पिटालाव लांबाबो गैला होननानैसो फैबाय ओमफ्राय न'निखौ जों गामिनि हस्पिटाल मोनफैबासो मा जादों मा दावराव खालामबाय थादों सोरना गाबबायदोंमोन इसोरो ओमफ्राय नोंखौ बाय बाय